खुलुमखा रांसानि ताकुते बुकसं नरबाय तिनि कक थाइसा शेयर खायनान बगे माफायका अबं कासिनि मीडिया ओ सामुखाय तंनाय रांसानि ताकुते बुकसंनि बगे कायसा खादुमानि कायसा नुजागि फायका सालि सालतान रोमै सं नुगुइ दङ जे खादुलायमाना आपनो तामनि बगे गांके सिनि टीटी ADC आजागो जे कायसा अर्डर कपि अंहरका अबंखा नलजतन नुखाना आजागो सं नुखा जे प्रिंट मीडिया जे खलायनाय ते इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जे खलायनाय अब के बाहि के गाइडलाइंस नावै जे अब एनलिस्टमेंट रखा एबा केबा वर्क ऑर्डर अंहरका हास्ते हा गनानै गोबां मासिनि टीटी ADC नो बेलायखेनो वानसुलायजाक सिं आं साकबाय थंगो हेनो वाइथाम CEM बायबो मालायखा माने जे एड नि जे पलिसि दं माने आबरनो किसा चेंज खायनानि बागै सालायमानि तावबो आ जे एड्स दंनि जे रुल्स पलिसि तावबो हेनो थिके खलायजायगा इनके बरो बमो हाइके पलिसि के फॉलो खायनाय बरकि राज्य सरकारनि पलिसि न फॉलो खायका ना बरो इच्छाति खलायका जे ताबुनि जे डिपार्टमेंट दं आबो बेलेखनो खादुमान को हायके संगारा आसुगै CEM को सालायमारो इनके ताबो कताल EM जे हाय माफिमानि सिनि ताकुक सुहेल बबा बहनो सालसा मालायखा बरनो ति किसा सालायनानि नांगौ नि संगैसा सालसा बाजुका फियाबा फाइनली कुनु कोक्रि किन्तु संगो साले सालतामो जे कायसा वर्क ऑर्डर नु खाबो बेलेखनो खा खामका खातु खाताम नि बागै गांके जुदिनो सरकार राज्य सरकार तो साइमानो ताकलाय बसरनो सुंगो जे ओमाहाय मीडिया सामुखाय तंनाय रनि बागै 65 कोटी टाका रां फायो जों साइमानो एडिशन रां गरे रां सगैया रां रजाया फियाबा प्रिंट मीडिया रो गांके एवरी इयर नो आगिनि जुगनि सिमिनो लाख लाख रां क्लामनै दं आव लाख लाख रां क्लाम माने आबो तिब्रा सारो मानथुं सोशल मीडिया सामुखायने रो ताई जारा टीवी चैनल चालू तंनाय रो बरनो एकटा परसेंटेज खाय रां बाक्तुम नो परसेंटेज सिस्टम खेबो जों जमारि रेखा प्रोजेक्ट उनको सिस्टम रो खायनाय कोरक साका बरंनि तो ऑफिसर्स लेवल्स नि बररो दङ केबा बर आ गाइडलाइंस रो फॉलो खायावै जे ताबुक जे अरसिनि तिब्रासा चैनल नि ओनली 4 चैनल नो सिमिरु आबंका सिनि खरां स्रांसाति खुंपै तै कोक्तिब्रा बरक साइटा चैनल सिमिदा तिब्रा हास्तेओ तिब्रा सारनि बागै कोक साइटं बरक सिमिदा ADC हाफांनि बागै गाहामख्लाय सामुखाय दं गोबां मा ससियेल मीडिया थुयासे गारिनाय सिनि बरक सामुखाय दं संजतन साइमानो गोबां मा सामुखायने र आं गोबां मा आंनि जे नुगै दङ दंगर टीवी दङ कोकपिन दङ दफानि जाति दङ हापिं दङ गोबां मा लेखासि लेखैमे सामु तो खाय दं जुदिनो सामुखाय दं के बरनि बागै बो किसा परसेंटेज पानो रखांके बेलेकेन साव तामनि बागै बरनो सिमि चाइटा चैनल नो सिमि रनानि थांगा एनलिस्टमेंट जुदिनो रनाय जा सरकारनि गाइडलाइन जुदिनो फॉलो खायने जा को चाइटा चैनल एनलिस्टमेंट मानजाक दा आबनो कामके नायनायनि दरकार और दानै दिनै आनि खाय पर्सनालिटी खायबा सोंले बोसोर दरति पुइतो साजाक सिनि जे ताबुक जे हांगो खुमुलुं हापां एबा केबा सिनि जे टीडी ADC हापां चालु तंनाय रो सिनि तिब्रा सारा बर तै किछा काहाम डेभलपमेंट सिनि तिब्रा सारा निबो सामुखायनो हनि सों नासिलायजाक नाहालायजाक बुइनि बखा सो सोंसान सालिया सिनि मीडिया नि बखा कुंगै मासाव किसा सिनि रसामुं जगत नो सों नुगुइ दङ ताइ सिनि मीडिया नि जगत नो नुगुइ दङ दुइटा जगत बायना किसा रिलेशन दं माने बगे आं नुगुइ दं आं बगे आसा क खुलुगै क खेंगै सानानि थाइया तामखेबा सय केरं रायदेति खायजा खांके बेलायखनो जाव केमनि खा खामियांनाय तामने गांके ओम हाइके जुदिनो अब के ऑफिशियल बरक हाइनो सिटी सियाति न हाइलांका न खलाइ दं गांके अब फ्यूचर अब हाइनो खादुलाय दंनाय बका हामिया दंनाय अब कैसा सिस्टम rules जे तमाने आ rules नो गाइड्स नो फॉलो खाइ जे एडवर्टाइजमेंट जे पॉलिसी तमाने अब इमीडिएटली अब फाइनल खलाइतुं फाइनलिस्ट खाइतुं जे बररक मानानि उपयुक्त दङ जे बररकनि आवायमुं गाहाम जे बरक न बमाहिगे ब कैटेगरी के नों बागनाय बागिया आबनो जनगणनि बसकामो न स्राय के रखा गजाव आरो आं माना नांनाय ब माना नांनाय माने को गया जे गाहाम सामुखाय दङ बरनो सुजुरुथुं अबो आं एजे आं बखरकसा मीडियानि त्रिपुरा इंडिजिनस पीपल प्रेस एसोसिएशन नि खरकसा आसुफांगै आं जनगण रनि थिनि अकक मुंसुमु जे सिनि
khumulung eba kheba je TT ADC ni haste hapang rong je tang betang abo borok je tangai tongmani abo rong borok isa one shop thum ni bele bele keno hambai